खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया कवच मबाइल एप बेखेवबाय। मरिगावनि डिसि आरो एसपिनाव कर'ना भाइरास नेगेटिभ। तेजपुर मेडिकेल कलेजावबो कर'ना भाइरास टेस्ट खालामनो गनायथि होबाय। डिटेनसन केम्पआव थानायफोरखौ हगारथ'नो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन। क'क्राझार सेल्फ हेल्प ग्रुपआ गां 80,000 आर'नाइनि मास्क बानायनो थाम-थिम। इन्डियान नेभिनि सा 26 नाबिकफोरनाव कभिड-19 पजिटिभ। चीनआव फिन कर'ना भाइरासजों सानसेयावनो सा 1,200निबो बांसिन सुबुं थैदों। सुरजियाकाटा गामिनि गं 25 न'खरनो गामिनि साख्रिआवलाफोरा जाग्रा आदार जगायदों। दानिया आबुं रादाब। कभिड-19 एबा कर'ना भाइरासखौ लोब्बा लानानै बेनि हेंथायै जुजिनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ कवच मुंनि मबाइल एप बेखेवदों। कर'ना भाइरासजों लोब्बा थानाय खौरांफोरखौ रायजोफोरनो होनो आरो मदद खालामनो थाखाय बे मबाइल एपखौ रायजो सोरखारा लन्च खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला नेशनेल इनफरमेटिक्स सेन्टारआ कवच मबाइल एपखौ बानायदों। आसाम सोरखारा लन्च खालामनाय कवच मबाइल एपखौ गुगोल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। मरिगाव जिल्लानि जिल्ला खुंगिरि आरो पुलिस बिबानगिरिनाव कर'ना भाइरास सन्देरजानायनि सन्देहजों रायजोनाङै संखिखांनाय सोमजिदोंमोन बृहस्पतिबार आरो शुक्रबारखालि। मरिगाव जिल्लानि सानै कर'ना भाइरास सन्देरजानाय मानसिजों खाथि थानायनि जुनै डिसि आरो एसपिनावबो कर'ना भाइरास सन्देर जाबाय साननानै संखिखांनाय सोमजिदोंमोन खुंथाय बिफान, देहा बिफान आरो रायजो राजाफोरनि गोसोआवबो। नाथाय शुक्रबारखालि बिसोरनि देहानि आनजादनि रिपर्टखौ रोखायै मोननो हायो। देहा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सुलुंनि गेजेरजों रोखायै मिथिहोनाय बादिब्ला मरिगाव जिल्लानि डिसि आरो एसपिनि कर'ना भाइरास रिपर्टआ नेगेटिभ ओंखारदों। आसाम सरकार आरो देहा बिफाननि नाजानायाव तेजपुर मेडिकेल कलेजावबो कर'ना भाइरास टेस्ट खालामनो गनायथि होबाय इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्चआ। देहा मन्थ्रिया बे खौरांखौ सुलुंनि गेजेरजों रायजो राजाफोरनो गोजोननायजों फोरमायनानै होदों। बेजों लोगोसेनो आसामाव कर'ना भाइरास टेस्ट खालामग्रा मिरु एबा देहा फाहामसालिया मोन 6सिम बांबाय होननानै मिथिहोयो। सुलुंनि बादिब्ला तेजपुर मेडिकेल कलेजाव कर'ना भाइरास टेस्ट खालामनाय खामानिया जागायबाय। गुबुन हादोरनिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनानै थानायनि थाखाय आसामनि गुबुन डिटेनसन केम्पआव दोनजानाय सुबुंफोरखौ हगारथ'नो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों पुलिस बिफानखौ। सुलुंनि बादिब्ला बोसोरनै सिगांनिफ्राय आसामनि गुबुन डिटेनसन केम्पआव दोनजानाय सुबुंफोरखौ कर'ना भाइरासनि गिख्रंथावै सन्देरनायखौ होबथानो थाखाय ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनांगौ जानायलाय बे खान्थिखौ फोसावनांगौ जादों। बबेखानि डिटेनसन केम्पनिफ्राय हगारजाथ'नाय सुबुंफोरा सप्ताफ्रोमबो खनसे गावबागाव ओनसोलनि खाथिसिनाव थानाय पुलिस थानायाव रिपर्ट होनांगोन। जिल्ला पुलिस बिबानगिरिफोराबो डिटेनसन केम्पनिफ्राय हगारजाथ'नाय सुबुंफोरनि बागै दानथामाव खनसे रिपर्ट होनांगोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों। आसाम स्टेट रुरेल लिभलिहुड मिशननि सिङाव थानाय क'क्राझारनि सेल्फ हेल्प ग्रुपआ कर'ना भाइरासनि थाखाय बाहायनो हानाय गां 80,000 आर'नाइनि मास्क बानायनो थाम-थिम खालामदों। शुक्रबारखालि क'क्राझार कमार्स कलेजाव कर'ना भाइरास आरो गुबुन आयदाखौ लानानै बानजायनाय मोनसे गोनांथार जथुम्मायाव बाहागो लानानै आसामनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ आर'नाइजों बानायनाय मास्कखौ बेखेवनानै होयो आरो हाबाफारियाव नुजाथिनाय आलासि गेदेमा आरो खौरांगिरिफोरनो मास्कखौ राननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आसाम स्टेट रुरेल लिभलिहुड मिशननि प्रजेक्ट मेनेजार बिचित्रा बिरज नार्जारिया फोरमायदि क'क्राझार सेल्फ हेल्प ग्रुपआ दासिम आर'नाइजों बानायनाय गां 6,900निबो बांसिन मास्क बानायबाय आरो फैगौ समाव गां 80,000सिमहालागै बानायनो थाम-थिम खालामदों। मुलुगनाङैनो गिख्रंथाव महामारि खालामनाय कर'ना भाइरासनि शिकार जानांबाय भारतनि रैखाथि बिफानाबो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला इन्डियान नेभिनि सा 26 नाबिकफोरनाव बावैसो कभिड-19 पजिटिभ टेस्ट मोनदों। कर'ना भाइरासजों सन्देरजानाय नेभिनि सा 26 नाबिकफोरखौ बे समाव मुम्बाइनि नबेल हस्पिटाल INHS आजभिनियाव थिसननाय जादों। मख'नो गोनांदि भारतारि नेभिनि जवानफोरनाव कर'ना भाइरास सन्देरजानाय जाथाया भारतनि रैखाथि बिफानाव समखिखांनाय लाबोदों।
थांनाय जानुवारिनि जोबथा सप्तानिफ्राय फेब्रुवारिनि जोबथा सप्तासिम कर'ना भाइरासजों सानफ्रोमबो गोबां मानसि थैनायनि उनाव 16 एप्रिलसिमहालागै गेसेंथारसैमोन चीनआव। नाथाय 14 एप्रिल खालि हरखाब सानसेयावनो सा 1200निबो बांसिन सुबुङा कर'ना भाइरासजों थैदों चीनआव। बेजों लोगोसेनो चीनआव कर'ना भाइरासजों गासै थैनाया सा 4000निबो बांसिनबाय। बबेखानि चीनआव सन्देर जानायनि बिबाङा दासान्दि एसे खमायनानै दङ। क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय सुरजियाकाटा गामिनि अनसुला सोरखारि साख्रि आवलाफोरा भारत सरकारजों 12 सान ताला बन्द फोलावदेरनायनि उनाव गामिनि गोरिब गुन्द्रा नखरफोरनो आदार जगायदों। सुरजियाकाटा गामिनि गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावनाय साख्रि आवलाफोरा गामिनि गं 25 गोरिब गुन्द्रा नखरफोरनो जाग्रा मुवा बेसाद राननानै होयो। बबेखानि उननि समाव आरोबाव गोनांथि जायोब्ला अनसुंथाइ होबावगोन होननानै सुरजियाकाटा गामिनि साख्रि आवलाफोरा सुलुङाव फोरमायदों। जोङो जेखिनि एमप्लयि दङ बे एमप्लयि मानसिफ्रा जेखिनि एसे खस्थ' खालामनानै बयबो एसे जथायनानै जोंनि गामियारि रायजो राजाफ्रा जायफ्रा एकदम निकृष्ट जायफ्रा माने दिन मुजिरा मावनानैबो जानो हाया ओमफ्राय बिनिफ्राय जायफ्रा एसे बिराद माबायाव दङ बिसोरनि थाखाय जोङो जत खनसेब्लाबो सानसे साननैनि थाखायब्लाबो उदै सुफुंनो होननानै जोङो बिथांमोननो बेखिनिखौ होनाय जाबाय। जेराव जे कर'ना भाइरासनि जे बे बिपदजनक मोनसे अबस्था बे अबस्थानि समावहाय संकटजनक अबस्थायाव एसेबाबो जत खनसेब्लाबो जों एसे सहाय होनो हायो नामा बे नोजोरजों जोङो दिनै बे हेडमास्टार सारजों बेनिफ्राय आंजों बेनिफ्राय जोंनि गामिनि माखासे जोंनि साख्रिआवला माबाफ्रा जेखिनि सहाय होदों बेखिनि सहाय होनाया जथेस्थ' जादों एबा जायाखै बे बिथांमोनाव थाबाय। आरो आं आसा खालामबावदों जुदि गोनां जायोब्ला आरोबाव पुनराय बिथांमोननो बे रोखोम बेबस्थाखौ लाबावनायनि आं सिद्धान्तआ आंनो बुङा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।